क्लास 6 नि फार्स्ट डे मोजां माबा दे माबा लिरनो होबा डेट टेट मोजां लिरनानै ला ओमफ्राय मा होनो रुमफोरखौ मिथिखायो ना लिरनो थाखायो गाहायाव जाबाय ना गोजौ गोजौआवनो 6 नाबो दे मोजां थांदो खानाया सिननांगौमोन भगबान सिनथारनांसिगोन नै दायोफोरनो सिननांसिगोन दे दाख्लै सुनानै दोनखानायसो सक सकानो फार्स्ट दैयावनो एकदम 20 थाखा भगबान दा फैनायाव हारसिं जागोन नालाय ओंखायनो 20 थाखा लांथारनांगौ हारसिं जाबाथाय बापारे ओइ दोनलांग्राफ्रा ओमफ्राय टाटा नानि टाटा ओइ थांदो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद आं ब्लग टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सयमा जेव भगबान महर लानो सानाबा दामुङै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना खावब्लि ब्लि मोखांल' सुनाय नालाय ओमफ्राय फोथा फोनब्रबलायनाय आरो ना लांदां फालांद्राय नुयो नालाय एकदम फोनब्रबलायबाय आरो इनिफ्राय बेसे समायो सनाफोर नायसाय बिमाया रेडि खालामनानै मानानै टिफिन रेडि खालामनानै हरनानै बिफाया दोनलांनाय ना थ' बयनिबो खाफालाव बे गैया साख्रिनि खोथा दङ गुन्दै जानांगौनि खोथा दङ देशनि रक्षा खालामनायनि खोथा दङ थैदो दानाबा नै एख' गाज्रि मोननाङा आरो ना सिरा जानानै माने सिराजों नोरसिं एवनाय नालाय नोरसिं हाथायाव थाबथानानै दंमोन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सानथामजों मा मा शेयार खालामलांनो हायो आङो दा ब्लगखौ दसे दोनथ'नानै एकदम स्पिडाव खामानि मावहरसै मानो होनोबा जानाय लोंनाय सिरा सिरि लेथेर फेथेर जानानै दं आरो ना दुनियानि जारला आरो ना दखानसे ससे गाखोबोलायनांबाय नै दा नागारनांगौआबो महा मुस्किलसो जानोसै दे गाबज्रि आबौ गाबज्रि लालियाफार थांनो नागिरदों मालाय बिथाङा नंगौ बाबाया थांथोंसै दे मा बे आबैनो माबा हैनानै फैनो नागिरदों दे आबैनो बैयो मैथ्रु मैया जायैया बेखौ हैनो नागिरदों दे टाटा होन बाबाखौ टाटा टाटा बाबा दे टाटा दखान नुनायखायसो मुदा चेन्ज जाबाय बाब न'निफ्रायबा आंबो थांनोसोमोन दे आब' होनदो नोंहा ओइले बावलि आरो भगबान दखान मोखाङाव दं नालाय आरो ओरैबायदि अयथासारैथ' हा खेवा न'आवसो खेवगोन न'आव खेवाबा दाना आबौ लाखिफिनगोन थ' भगबान थ' फैनायनिफ्राय बिथाङाबो न'आव थांनाय जाथाराखैना ओंखायनो न'आव थांबाय आरो ना ओमफ्राय मा होनो मैया सानसे रेस्ट लाबाय मैया थाङासै बियो मानसियानो दाख्लैसो फैखादोंबा आरो सानसे गुवाहाटियावनो थाखाबाय ओमफ्राय नै सानसे रेस्ट लाबाय दिनै थांबाय फैदोहाय फैदो गंगा स्नानावबो जोंजों थांफानो मौका मोनाखिसै गंगा स्नान थान गैलायला बेहा नोंसोर दुगैनायानो जाबाय दे होन्दों बेस्रा दुगैनो लुगैदोंमोन माथो खालामबावनो टाइमानो मिलायाखिसैबा थ' सासे सुबुंखौ बेहाय बहायनानै नै बिफानि बेग थेग एसे जि जोम सोमनाय दङ लागावना लाग्रोथारसै आङो जिरायदो सुनबा सुखादो होन्दोंमोन दा गाहाबो लेट जालांगोन दे जिरायनानै थाबाय थादो बेयावनो जाबाय था लोंबाय था आं फटाफट सुनो जेने थेने हागौबाय फिसाजोआ बारा दिगदार खालामासै आदार मोनजादों नालाय नै बिफानि बेग बग्रा गानग्रा जोमग्रा फिसाफोरनि बेफोरसै आरो माथो दैलि ओमफ्राय नै बावलि जानाय सिस्टेमाबो क्रिमखौ अग्लिजोब्बाय ओमफ्राय आदा बे गेब्ले गेथेखौ गारनो बानानै जानोसै जालाहां उदै बुंखानाय आदा रागा जोंबा गब गब जानोसै होखाबायना होखाबाय नुदों आस' आयु थैगोनहाय ओमफ्राय बाराखौ मा बुंनो आंनि आखलखौबो आरोना दसे गोबाव मबाइलसो नायगारगारबायहां लोगोफोरनि भिडिअ आरि आरोना एसे निउस आरि ओमफ्राय दासो ओंखाम संनो हाबफैफिनबाय आङो खामानियालाय मावबाबो जोबखाया आंना बिदिनो गालाय गुजायखा आरो बिनि सिगांनि ब्लगसआव गोदान लाबोनाय देखायनाय सुनाखौ बेबो मोजाङै सेटिं खालामजोबनो मोनाखै आङो मालाय बिफाया गावनिखौल' एसे सेटिं खालामबाय बे फिसालानिखौ एसे आरोना ओरैनो एसे ओमफ्राय आं दांफिनजोबनांगोन दा एकदम सेटिं खालामनांगौ लागा दङ थायाबा थाजायामोन थेवबो थादों आं एसे बानायनाय सान्दुंआबो मिलौलौ बोरैबा गुमायलुलु गाखोनोसै भगबान ओंख्रिया माने ओमफ्राय नै न'नि लाबोनाय जोगोनारा सैसे दंबावोमोन मैया मोनायावबो जादों नाथुर गोरानजों एवनानैहाय बेनिफ्राय दालि एसे संबाय आङो नै बइलसो ओरैनो बेनिफ्राय आरो बेखौ भाजा एवनोसै आरोना दावदै दङ एवबायसै दंनायालाय दङमोन हनै एवजादों होननानै लाबोनानै गालांदों जोंना आरो ओंख्रिखौ बिदि 3-4 जानाय नियम गैया जाथों होननानै मैया मोनायावनो रोगानानै गालांखाबाय आरोना बियो लरायलाय लांसिगोनसो ओंख्रियानो ओमफ्राय नै सुनाफोर दाख्लै बिथां फैजेनबा आइसक्रिम जालायलायनाया
साहा लोंनो होननानै दोनदोंमोन ना आङो ओमफ्राय जा दुङो आरोना माने साहा लोंस्लाबनो हानाय नङा आखायाबो खामब्र'गोन सालायाबो खामब्र'गोन होननायसो ओमफ्राय नै पासफुरनसो फ्रेस सोनानै दोनबाय आङो आया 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 गांगुर मा गाखोनाय जादों बियो बिफाजों गालांजाबाय नालाय एबारना गावनि स्टानाव फैलायबाय आसलि स्टानाव बिमाखौ दिगदार खालामनो नानि नों गोलैबालाय खि आयो भगबान बिदि गोसो बायदि खालामनो मोनबा आरो सिरि सान्थि आरो ओमफ्राय मा रोखोमदि खालामनानै दोनगोन जिबनखौनो लेथेर फेथेर बापारे बा सासे सुबुङा मालाय नै गावनिखौ एकदम दोनखाथारसै जाहैदों दांनो लुगैथारबाय गाव जेराव मोनासै बबे खन्द'खौ मोनासै मालाय बेखौ लाबाय बेहा हायरे हाय सुइटारखौ सिङावसो मिथिबाय सिङाव दोनदो ओमफ्राय साहा जेखौ इउज खालामो एसे बेखौ गोजौआव दोनदो दे मोजाङानो जादों आरो माथो आहा खामानि गदों दे माथो आंनि नङा माथो नोंनिसो दा बे आंनि बे आंनिसो बाबानिसो इयो दे नोंनिखौ दोनबानो जाबाय दे जाथाराबा आं थिग खालामफिनगोन जाब्रा ओरैनोबा ग्लासनिसो आरो जाब्रा नुयो मिथियाखै ओरैबादि जुदा जाबाय होननाय बायदि आङो नै फिसाजो फिसालानि गस्लाफोरखौ बेयाव सोनानै दोनजोबसै आरोना गोदानावहाय सनाफोर बे खन्द'से दानिसो सिगाङाव होनाया मैया मोनानिनोमोन फिसालाया मोनायावनो जबरदस्ति सोदों बेनिफ्रायहाय नै बिफाया दहाय मोजां खननानै दोनफिनजोब्बाय आरोना बहनस्रांफिननानै जायाखै ओमफ्राय बेखौ गावहा मोना सहै नालाय बेखौनो लाखाबाय ओमफ्राय बिफाया नैबेयाव गावनिखौ दोनबाय आरोना बेनाथ' मा थांबानो खालि जागोन थेवबो थालांनायफोरखौ खननानै दोनसै आरोना मोजाङै खनाबा मुस्किल जागोन आरोना बेवहाय मानो होनबा ग्लास नालाय जि नुहुरो लेथ्रानो ओरैनो न'मासुलिजों खालारजों एकदम माने आरो मानसि मासुलाफोरजों दा बुंसै आरोना सोजाबानो जाबाय होननाय बायदिसो सोलाबाय थानोसै आङो सनाफोर नै ओंखामाबो दासो गाबहां जादों ओरैबो आरोना भाजायाबो मोनस्लाबबावाखैसो ओमफ्राय नैबे 3 नाम्बारावहाय फिसाजोनिखौ सेट खालामनानै दोनजोबसै दरजाया मोननै आरोना सनाफोर नै बुस्थुआ जागोन बुहुदनो गुवार दोनग्राया ओरैहाय मोनसे दरजा ओमफ्राय गाहायाव मोनसे दरजा आरो बेवहाय जायखिजाया मुस्रि मुला एसे बेग टेग सोलाबायनानै दोनथ'नोसै आं बेनो सनाफोर मैया लानानै फैनायानो बे खनायाव दोनबाय ओइ खनायावबो दोनदोंमोन ओमफ्राय बिफाया मानसि फैबा ओरैबा मालाबा जिरायनांगौबो होननानैहाय खनायाव लानानै फैफिनबाय आरोना जोङो नै एकदम दोनजाबानो जाबाय होननायसो जाब्रायैनो हाथावथारथोंसै जाब्रायानो माबा फोसाबबाबो खयेक दिन उनावनो जाब्रा जाफिनो आंना मानसियानो थिग नङा खोमा आरो बे सुबुंखौ लानानै बेफोरखौ सेट खालामनांगौबो दंसै आरोना थारमाने सनाफोर बै मोनसेयाव फुरानायाव थिंनियाव आंल' थासिगोन आरोना बेबो ओरैनो दाम खमनि बायलाबायखानाय खासोमोन दोनसाब बायनो होननानैहाय दा आं बैयाव आंनिफोरखौ खनस्रांफिननानै दोननांसिगोन नङाबा जानाय नंलाना नैबेहायसो ग्लास गोनाङावसो एसे मोजां दख'नाफोर दंबा दोनजागौमोन खिन्थु आंना मोजां दख'नाबो गैखाया आरो आं बेयाव आंनि बुस्थु दोनला आरोना हा सफैबाय नों बाबा 11:30 बारबाय थारमाने 12थायानो जाबाय क्लास जादोंना मोजाङै माबा जानाय मा जानाय सिङावनो डिसकासन क्लास जायाखै आदा सोदों फार्स्ट दे नालाय ओंखायनो क्लास एसेल' जागोन होनखादोंमोन माने टाइमा थाब गगोन होनखानायमोन फार्स्ट दे नालाय सावराय होनलाय दोनबाय खोमा आरो एनै ओंख्रि दांहैबाय नै जोगोनार मोदोमदों खोमा जोगोनार होननानै मिन्थिनानै दांहैबाय बियो जोगोनार फाजाबाथाय आरो नांलासो दसनाफोर आं फटाफट खननोसै हानायखिनिखौ आरो उखैग्रोबा जाग्रोसैलै आरोना फिसाफोरनि खनस्रांनाय खामानिया जाबाय होनजासै ओमफ्राय नायदो नै गद्रेजखौबो एसे सेटिं खालामफिननायाव सनाफोर मा गारथाव नङा ब्लाउसफ्रानो गोदानसो गोजासो आरोना ओमफ्राय मा खालामनो मानसिया दांखोलोर जाबाय आखायानो सोबाबो हाबला आरोना नै फोथायनाय नङा बैया मोलाव आङो 32 नाम्बारसिमथायनो गानोमोन आरोना नै भगबान ओमफ्राय दा 32नि आसपासबो गैला बे ब्लाउसफोरखौ मा खालामनाय एबार आङो खननानैनो दोनबाय थादोंमोन माने एसे हामफिनोबा गानगोन होननानैहाय ओमफ्राय दा मालाबा हामबावगोन मानसियाबा दा सनाफोर बेखौ आङो खननानै दोननोसै ओमफ्राय मालाबाफोर बिजनियाव थांनाय जायोबा आइनो खामानि मावनायफ्राव गानथोंसै होननानै लांफानोसै आरोना आङो इउटुब चेनेल खुलिनायनि सिगां जि फोथलि खोमोरियामोनहाय आङो ओमफ्राय प्रेगनेन्ट जानायनि उननिफ्रायसो एकदम माने प्रेगनेन्ट 7-8 महिना जानायनि उननिफ्रायसो
एकदम जानाय लोंनाय टाइम टेबोल गैया ओमफ्राय नानि जाखांनानैबो एसे हामफिनदोंमोनबो बे समाव जुदि आं एसे डाइटफोरखौ फल' खालामोमोनबा बिदिनो थागौमोनबो आङो बेनिफ्राय मा जाखो ना टाइम टेबोल होनो हाला जेबो गोसो गैला मोदोम सोदोमनि सोमोन्दै गावनि सोमोन्दै गोसो गैला खालि फिसा सानैनि सायाव मालादि आङो 32 34 36 जाखो 38 39 40 41 42 जालांजोबसिन पात्ता गैला आरोना आङो दा 50आवसो थांलाय लांसिगोन मोदोमफ्रानो आखाइफ्रानो नैबे बडियानो सोबाबो हाबला मिन्थिस नोंसोर साइडआव आंनि फुंनायनि खारना नोंसोरनो आरो बाबा गोथाव गोथाव जाहोफैनाय घि फातलामोन ना बाबा आरो बेसेबां खारोमोन आं 5 किल'मिटारखौथ' आरामसे खारोमोन आङो पुलिस खारनायनिबो रेडि खालामदोंमोन नालाय सोनाबोर 5 किल'मिटाराथ' आरामसे थाथ' लोबा खारनो हायोमोन आङो दा दे माला स्टार्ट खालामफिनगोन फातलामोन ना बाबा फट'फोरखौ नुबानो मिथियोना माग' ओइ दुरुं बारनायफोरा ओइ 1000 बारखौथ' कन्टिनिउ बारोमोन आं ना बाबायानो थाबाय थायोमोन 2000नि आगोल थांलायोमोन एकदम नाजाफिनसै लासैनो जोलैखौ एसे फेदेरग्रोबावनोसै दा नायथ'दो बिदिनो दांखो दुंखोयैनो सोरबाफोर लोगो मोनबा फुवा बिदि जायो नामा मानसिया दांखोलोदो होननानै दामुगैसै आरोना हामफिनगोन र' सोरनाफोर साननायाथ' सानदों खिन्थु माला दे स्टार्ट खालामगोन आंनो जेबो मोनथिया आरोना दा अबयसे बुंनो थाङोब्ला गावनि सोमोन्दै जास्ट एसेल' साननो हायो खिन्थु गावनि सोमोन्दै आं माने गावनि सायाव आं जेबो मावनो हाथ'वा होननाय बायदि मजबुर जानानै दंथ'यो आरोना ब्लाउसफोरखौ नुबा गाबनो ओंखारलायो आरोना ओंखायनो एसे नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आङो नैबे टाइपनि थोन थोन जायो आरोना सुनाफोर सिरानिफ्रा माबा लोबोरबाथ' जि खावजोबसिगोनसो आरोना नै बेफोरबो एसे गोदान सुयैनो दङ नै जेबो मावनो हानाय नङा ओरैसो थाबाय थानांगोन आखायानो बेखौ गाननानै ओरै जेरावखि थाङा आरोना आखाइ मोननैया गुवार जानासो थाबाय थानांगोन होमबासो एसे ग्रोब जायो बाखि नै जिजोबलांनोसै मा होनबावनो आरो होमबा एसे सोलायखो आङो बैसोजों लोगोसे सानै गथ'नि बिमा जानायजों लोगोसे मालाय सोरबा सोरबा हामलाङो आंहा टेनसनबो बारा लानो रोङा नालाय माबा दुखु दाहाबाबो मिनि मिनि हगार हरो नालाय मोदोमफ्रानो माने हामा खोमा बेफोरजोंबो लोगोसे आरो थाङै थुङै गिदिं गिदा सनाफोर मोनायावसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनबाय आं दहाय बिदाय लायाखैना फुङावहाय सिदा सिदि बिदिनो ओंखाम जाबाय माबा माबि जि जोम सुस्रांनानैसो एक्सुवेलि माना खामानि बे खनस्रांनाय जाबस्रांनायानो ओरैनिखौ ओरै ओरैनिखौ ओरै खालामनायानो नै मोनानि 9थायावसो जोब्बाय मोनानि 9थायावसो स्रां जाबाय माने आं हेभि खामानिबाथाय ब्लग्सखौ लानो हाखवा जाखायो नालाय नै जि जोम बोस्रांनानै सुस्रांनानै सोलायनानै गरमाथ' जाथारबायना नैबेखौ बफिनबाय गथ' गथाय गेलेबाय थायो एकदम साफ साफायाना दा बर्थमान मैला मोनथ'नाय नंला आंनाव ओमफ्राय दासो आं मोनानि फट' लेवगासिनो दं आरोना सुनाफोर ओमफ्राय बै आंनि फुराना गद्रेजाव दे मा दोन्दोंमोन आङो बेफोर बुस्थु दा सेटिं खालामनानैबो बजायैनो दं ओरैबो बिसिबांबा बुस्थु हाबबाय माबोरै थुसोना दोनदोंमोनथाय आंनो पात्ता गैया आरोना बेनिफ्राय सुनाफोर मा होनना बुंनो बिथाङा दिनैसो न'आव हारसिं हर थाफेरबाय आरोना फैयासै फुङाव थांनाय आं नुसुनायखायनो नै दा मोनायावसो आंना ब्लग्सआ बे टाइपनिसो आरोना ओरैबादि फाल्टुखा हाख'वा बेहाय टेबोल थानाय मा थानाय ओंखाम संग्रानि जाग्रा टेबोलनि सिङावसो सोना दोनहैबाय आरोना आङो बे टेबोल फिसाखौहाय बोरैबा सेटिं बे बुहुत जाब्रा जुब्रा बहननानै आङो सावस्रांजोब्बाय बिमा बुरिनि रुम नालाय दा दसे उनावनो जाब्रा जाफिनगोन आरोना ओमफ्राय बेयाव दा माने खालि आंनिल'सै आरोना रावनिबो गैला आंनिल'सै बिसोर साथामनिया बैयाव हाबहैजोब्बाय ओमफ्राय फिसाबो गैखाया भाजा आरो बाथोनजोंनो जानोसै नै पटलखौ एवबाय आङो एवा सना एवा गुदुंसो रायलाय मायदि बियो आंनाव रहाय भगबान नैबेयाव आलु दङ सिफ्लेनांगौ आरोना मोनगोथोंसै र' मोनानि 9:30 जालायबाय आरोना आयु मा नांगौ मा दे नङा सना हेब्रुं ब्रुं जागासिनो आंनि फिसाया आरोना आया सना दे बाबे फै गाबोन फैगोन सना दे फैदो आं बामसि फैदो फै ओमफ्राय सनाफोर बे आलमारिनि दामा जोंना 4,500 लादोंनो आरोना ओमफ्राय रिक्सा भारा 100 थाखा सोरबा बिमामोना सोंहरदों नालाय ओंखायनो आं फिननायखौ होनाय जाबाय आरोना बै ब्लग्सआव आङो होननाय मोन्दोंमोन खिन्थु होनगाराखै आं नायफिननायावसो मोनथिदों बावदों आङो दा बुखिथानाय बायदि मोन्दोंमोन आरो फार्स्टआव आं बारा मिन्थिखायाखैमोन उनावसो मिन्थिदोंमोन आरोना ओंखायनो होननो रोङासै खोमा आङो 4,500 आरो 5,500 ना मा बिदोंमोन बेखौल' आं गोसोआव दङ ओमफ्राय फिफाया रायलायनानैहाय 4,500 मोनबोनायसै ना बारा जाखोना खम जाखो आं मिथिला आरोना ओमफ्राय दा सोनाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै फिसाजोआ जा गेजेर फादारखौ रुनाव दुंसेथाय जालायबाय नै मोरै थरथिं गाबगासिनो नोंखौ नाया दे सरि थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो मोनबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच